गिबियावनो बड'लेण्ड नलेज इउटिउब चेनेलाव नोंखौ खुलुमनायजों लोगोसे अननाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय। आं आमिर बसुमतारी। दिनै आं बड'लेण्ड नलेज इउटिउब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसेनि गोदान टेक्न'लजिनि सोमोन्दै फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ बानायदों। नोंथाङा जुदि भिडिअखौ नायनानै एबा बे टेक्न'लजिनि सायाव फोरमायनायखौ बरायनायखौ जुदि मोजां मोनो, लाइक शेयार खालामनो दाबाव। लोगोसे नोंथाङा जुदि बड'लेण्ड नलेज इउटिउब चेनेलाव गोदानै फैनाय एबा बे भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला, नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइकजों लोगोसे शेयार खालामनो दाबाव। लोगोसे साबस्क्राइबजों लोगोसे नटिफिकेसन बेलखौ लानो दाबाव एबा बेल आइकनखौ थुना होनो दाबाव। दानिया फैदो बे मोनसेनि टेक्न'लजिया मा बेनि सायाव जों गोबाव खालामालासिनो नायलांदिनि फारि फारियै। जेनज' एज रिं। नोंथांमोन आनजादसालियाव जुदिबो जानबुं लानो मोननायमोनबा नोंथांनि साइड पेपारआ ओरैबायदि फार्स्ट क्लास जागौमोन। बेखौ बिथा खालामनानैनो नोंथांमोननो ओरैबायदि स्पेक गेजेटनि सोमोन्दै फोरमायगोन। बे स्पेक गेजेटनि टेक्न'लजिया नोंथांखौ थारैनो सोमोहोगोन। नुनायाव बे मोनसे आसिथामफोर बायदि, नाथाय बे गोबां खामानियाव हेफाजाब होयो। बेयो नोंथांनि जानबुंजों कानेक्सन जागोन। बिनि हेफाजाबजों नोंथाङा बयजोंबो बाथ्रा सावरायलायनो हागोन। बेवहाय नइज कैंसलेशनफोर बायदिनो एडभान्स फिचार्सफोर होनाय दङ, जेरावनोखि नोंथांनि भइस क्वालिटिखौ रोखा खालामो। बेल' नङा, नोंथाङा बेखौ गावनि लाइफस्टाइलआवबो बाहायनो हागोन। बे रिंआव नोंथाङा फिटनेस ट्रेकार, डेटा ट्रेभेलार आरो जीपीएसफोर बायदि बायदि फिचार्सफोर मोननो हागोन। 24K UPI इनविजिबल वाच। नोंथांमोन आनजादनि समावथ' जों बयबो वाच एबा घड़ी गानो, नाथाय दिनैनि समाव ओरैबायदि हाई-टेक वाच एबा घड़ीबो बानायजाबाय, जायखौ जों आनजादनि समाव सेटिं खालामनायावबो बाहायहायो। जायखौ जों नुनायाव मोनसे घड़ी बादिनो नुयो, नाथाय बिनि टेक्न'लजिया ओरैबायदि आपग्रेड जे बिनि हेफाजाबजों नोंथाङा जिखुनु टपिकखौ बे घड़ीयाव आपल'ड लानो हायो आरो बेखौ मोनसे हाई क्वालिटी ग्लासजों नुनो हायो। जेब्ला नोंथाङा बिनि स्क्रिनखौ अन खालामनानै नायोब्ला नोंथाङा नुगोन जे ब्लेंक, नाथाय बैयाव नोंथांनि आपल'ड होनाय थागोन। जेब्ला नोंथाङा बेखौ ग्लासजों नायो अब्ला नोंथाङा बेखौ एबा बै सोदोबखौ नुहागोन। लोगोसे बे डिभाइसखौ नोंथाङा मबाइल फन, कम्पिउटार, LCD बायदियाव नायनोबो हागोन एबा स्टाडि खालामनो हागोन। 24K UPI स्मार्टफन कन्ट्रलार। नोंथांमोन आजिखालि सोलोंथाइया गोबां हाईटेक जाबोगासिनो दं। बेफोरबायदि बिथिङाव सेटिं खालामनायाबो हाईटेक जाबोगासिनो दं। बेफोरबायदिखौ बिथा खालामनानै आं दिनै नोंथांमोननो ओरैबायदि टेक्न'लजिनि सायाव दिन्थिगोन जायखौ नोंथाङा नुनानै सोमोगोन। बेवहाय मोनसे फिसा रिमोट कन्ट्रल मोनगोन, जायखौ नोंथाङा नोंथांनि देहायाव गानना लानो हागोन। बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि जानबुंखौ रिमोटनि जोहैयै एक्सेस खालाम हागोन। बेनि एप्सनि जोहैयै नोंथाङा नोंथांनि डाटाखौ गोरलैयैनो फराय हागोन। बेवहाय राइट, लेफ्ट, आप एन्ड डाउन नेभिगेसन की होनायबो दङ। लोगोसे बे बाहागोखौ रटेटबो नोंथाङा खालाम हागोन। लोगोसेयैनो बेवहाय मोनसे इमारजेन्सि की बटनबो होनाय जादों, जायखौ सेरोब्ला नोंथाङा कन्टेन्टखौ हाइडबो खालामनो हायो। भिउ ग्लासेस। नोंथांमोन ओरैनोथ' आनजादसालियाव जानबुं लानो मोना, नाथाय आं दिनै नोंथांमोननो ओरैबायदि टेक्न'लजिनि सोमोन्दै फोरमायगोन जायखौ नोंथाङा नुना सोमोगोन। बाथ्राया जाहैबाय, नुनायाव बे मोनसे चसमा, जेराव सादारन मानसिया गाननाय बादिनो, नाथाय नोंथाङा माब्लाबा सानफेरदोंमोन ना बे चसमायाबो जे मोनसे जानबुं इनभल्भ जानानै दं? नोंथाङा नुनाय बे चसमानि जोहै नोंथाङा नोंथांनि नखरनि लोगोजोंबो बाथ्रा रायज्लायनो हागोन। लोगोसे आनजादसालियाव बेखौ सेटिं खालामनायावबो बाहायहागोन। बेल' नङा, नोंथाङा बे बिथिङाव आरोबाव गोबां फिचार्स नुनो मोनगोन, जायखौ नोंथाङा डेइलि लाइफ स्टाइलनि बिथिङावबो बाहायहागोन। बेजों खोथा रायज्लायनायाव इयारफननि गोनां गैया। बेनि इयुन बाहागोआव बन कन्डाक्सन स्पिकार होनाय दं, जेरावनोखि साउन्डखौ नोंथांनि खोमासिम थोंजोङै दैथायहरनायाव हेफाजाब खालामगोन। बेल' नङा, नोंथाङा बेखौ देंखो आरो नेभिगेसननि बिथिङावबो बाहायहागोन। बेयो मोनसे फ्रेम टाच आरो नोंथाङा बेखौ टाचनि जोहै कन्ट्रल खालाम हागोन। लोगोसे नोंथांनो भिजुएल नेभिगेसनबो होगोन आरो बेखौ नोंथांनि जानबुंनि कन्ट्रलजों नोंथाङा बेखौ कन्ट्रल खालामनो हागोन।
मेजिक केलकुलेटर नोंथांमोनाथ' साइन्टिफिक केलकुलेटर नुबाय जानांगौ लोगोसे बाहायबायबो नाथाय बे गोबां गोरलै आरो बेखौ साननायनि थाखायल' बानायनाय जादों नाथाय दानि टेक्न'लजिया गोबां सिगांबाय दानिया बै केलकुलेटरावनो ओरैबायदि हिडन फिचार्स होना होबाय जायखौ नों आनजादनि समावबो प्रब्लेम सुफुंनो हागोन बे साइन्टिफिक केलकुलेटराव नोंथाङा फट' भिडिअ नट आरो भइस रेकर्डखौ सेभ खालामनानैबो लानो हागोन बे बिथिङाव नर्मेल केलकुलेटरनि रुजुनायाव बे एसेल' गिदिर लोगोसे बेवहाय इन्टारनेल मेम'रिबो दं जायखौ नोंथाङा नांगौब्ला सेभ खालामनानैबो लानो हागोन लोगोसे नोंथाङा बेखौ गावनि स्टाडिनि थाखायबो बाहायनो हागोन नोंथांमोन आनजादसालियावथ' बयबो फावथेन लाखायो नाथाय दिनैनि टेक्न'लजिया फावथेनखौ गोबां हाइटेक बानायनानै होबाय बेफोरबायदि बिथिङाव बे फावथेनखौ सेटिं खालामनायावबो बाहाय हागोन जायखौ जों नुनायाव मोनसे स्केनार जों बेजों बिजाबखौ स्केन खालाम हायो लोगोसे जों बेखौ भइस आरो टेक्स्टआव सोलाय हायो बे स्केनखौ जों इयारफननि जोहै खोनासंनोबो हागोन बेफोरबायदिनो बे टेक्न'लजिया नोंथांनि गासै बिजाबखौ सेकेन्डनि गेजेराव स्केन खालामनानै होगोन जायखौ जों सेटिंल' नङा बेखौ नोंथाङा नोंथांनि लाइफआव प्रिपारेसन एबा साखाफारानि थाखायबो जों बेखौ बाहायनो हागोन मेनि वायरलेस इयारपिस नोंथांमोना आनजादनि समाव जानबुं बाहाय हाया नाथाय नोंथांमोन दिनैनि समाव ओरैबायदि फिसा फिसा गेजेटफोर दिहुनजाबाय जेरावनोखि जानबुंफोर बादिनो बाहायजायो नोंथाङा बिनि बाहायथिखौ जेरावबो सिक्रेटयै मावखुमानो हागोन बेनि ट्रान्समिटारफोरा जोबोद फिसा जेरावनोखि वाइफाइखौ सापर्ट खालामो लोगोसे नोंथाङा बेवहाय सिम कार्डबो सोनो हागोन लोगोसे बेवहाय मेम'रि कार्डबो सोना लानो हागोन नोंथाङा बे वायरलेस पिसखौ खोमायाव लाना बयजोंबो रायज्लायनो हागोन बे इयारपिसआ गोबां हाई साउन्ड क्वालिटिनि साउन्ड होयो साइजआव फिसाब्लाबो गोबां डिक्रिबल एन्ड रिलेबल बेफोरबायदिनो फिसा फिसा इयारपिसखौ नोंथाङा सोरजोंबा सिरि रायज्लायनायनि बिथिङाव गोबां मदद मोनगोन एबा बाहायथि खालामनो हागोन 24K UPI लाइट वाच नोंथांमोन आनजादसालियाव घरि गाननायनि एलाउड दं नाथाय नोंथांमोन रायज्लायनो थाङोब्ला बे घरिया नोंथांखौ सोमोथाव खालामगोन मानोना बिनि फिचार्सजों लोगोसे घरिनि टेक्न'लजिया ओरैबायदि एडभान्स नोंथाङा बे घरियाव PDF जों लोगोसे इमेज बायदि बायदिखौ सोना लानो हागोन जेरावनोखि नोंथाङा गोसोब्ला समबो नायनो हागोन बे बिथिङाव बेवहाय नर्मेल घरिफोर बायदि जेबो भिउनि एंगल थाया बिनि स्क्रिनखौ ओरैबायदि बानायदों जे नोंथाङा जेरैखि एंगलनिफ्राय नायनो हागोन बेवहाय नोंथाङा स्क्रलिं आरो आउट स्क्रलिं एडभान्स फिचार्सबो मोननो हागोन लोगोसे नोंथाङा नोंथांनि टेक्स्टखौ फरायनो थाखाय जुम इन एन्ड जुम आउट खालाम हागोन लोगोसेनो इमारजेन्सि बटनबो दं जायखौ सेरनानै होयोब्ला बेयो मोनसे नर्मेल घरियाव महर लागोन